दिनैनि दिनावथ' जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपि हिसाबै जोङो नैबे फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव जोङो सापर्ट हिसाबै गैया, जोङो जोनोम होनाय हिसाबै दङ। जेरावनाखि जों इउनाइटेड फरामाव एक्स एनडिपिआ दिनै एपिपि राजखान्थिखौ जोङो गोदान हिसाबै जोङो जोनोम होनो गोनां जादों। बिनि ओंथियानो जाहैबाय जे 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ जों खालामनानै लाबोदोंमोन, जोङो बाहाय एनडिपि मोनब्रै फेक्सन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ गासै जथायै थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामना लाबोखांबाय, बे लाबोनायनि उनाव जे बे 5 बोसोरनि गेजेराव एनडिपिनि जि जेंना, मुंख्लंनि जेंना, जेलाव थानायनि जेंना, बेफोर गासै जेंनाफोरखौ बे थांनाय 5 बोसोराव सालायनानै जाय सरकार, बे सरकारा मोजां सामलायना होयैनि थाखाय बा जोंखौ मोजां नायफिनैनि थाखाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय बे एपिपि हान्जाखौ बा एपिपि राजखान्थिखौ जोङो जोनोम होनो गोनां जादों। आरो बे एपिपि राजखान्थिखौनो जोङो दिनैहाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ गोदान हिसाबै जोनोम होदोंब्लाबो जोङो किसु सिटखौ जोङो मोननो हायो नामा, जों बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। बानसावनायसो जोङो दिनैहाय नेशनेल पार्टिजों जोङो एनडिपिआ गैया, आरो नेशनेल पार्टिया जाहैदों जोंबायदि जांख्रिखांनानै बा जांख्रिखांग्रा मोनसे हान्जाखौ जे इसेबांखिनि गोरलैयै लानानै जे जोंनो मुखा होगोन बा जोंनि थाखाय, जाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बा बे आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावना होगोन, जोङो बेखौ दिनैनि थारिखआव जों बुङा। आरो दा जों बुङा, आरो लोगोसे जोङो मिथिखायो बिथांमोना जोंखौ मन'ग्राफग्रा, जोङो नारसिनना दोनग्रा बेबायदि दोलोजों जों बोरैहाय खामानि मावनो। दा बेखौ जाय मानसिफ्रा बुंदों बिथांमोना गावसोरनि मुलाम्फानि थाखायसो बुंनाय राव होननानै जोङो बेखिनि समाव बुंगोन। दिनैनि थारिखआव जोङो 25टानि गेजेरावनो जों 24टा जोङो दिनैसिम जोंहा सिट दङ। दा 24टा सिटनि गेजेराव दा रायजो राजा बेसेबांखिनि मा अनसायो, जोङो बिनि सायावसो सोनारगोन जे जोङो जे 10टा देरहागोन बा 20टा देरहागोन बा 15टा देरहागोन, जों बे खोथाखौ बुङा। रायजो राजाया मा अनसायो, जोङो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि जि हारि थामोन्था रैखाथिनि आरो जि जेंना, बै जेंनाफोरखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो फोसावबाय थादों, जोङो बुंबाय थादों। बे बुंबाय थानायनि गेजेराव रायजो राजा जोंखौ बेसेबां अनसायनानै जोंखौ बेसेबां सिटआव देरहाहोयो, बियो रिजाल्टनि उनावसो जागोन।